लोगोफोर गुड मर्निं रिजाल्ट नायनोसै फैदो रिजाल्ट इलेक्सननि रिजाल्ट नायनोसै फै बाक्सानिखौ नायनो फै बाक्सा आसाम बाक्सा 42 नायनोसै सोर देरहाना दं सोर थांना दं वा लिडिं लागासिनो दिसुन 13,933 BPF निफ्राय मनेस्वर ब्रह्म सार कमेन्टआव हर नाम्बार बबेनिखौ नायनांगो लोगोफोर खोन्थाहर बाक्सायाव मनेस्वर ब्रह्म सारा थांनानै दं नै BPF निफ्राय दे बुंहर आं भिडिअखौ गावनि मोखांखौ खालामना लानोसैलै लाजिनाय मोनबाय आं दे खोन्थाहर नोंथांमोना बबेखौ नायनांगो मानासनिखौ नायनो र' जोंहा फैला सारखौहाय जोंहा फैला सार UPPL निफ्राय ओमफ्राय BPF निफ्राय दङ थानेस्वर सार बाक्सा मानास ओइ थांबाय मानास 41 मानासाव जोंहा BPF निफ्राय थांना दङ लिडिं लागासिनो 7,756 BPF निफ्राय बर्तमान BPF आनो थांना दं नामा नुदोंना नुवाखै नोंथांमोना रिजाल्टखौ माने स्क्रिनाव नुदोंना नुवाखै खोन्थाहरनाय आं दिनैसो लाइभ फैदों ना फार्स्ट टाइम खोन्थाहर दे अननानै थाम्बनेलखौ होनबावदों आं थाम्बनेलखौ होना फैफिन दे र' दे कमेन्टआव खोन्थाहर नोंथांमोना लोगोफोर आं थाम्बनेलखौनो होनबावबाय थाम्बनेलखौ होनांगौमोन मोजां नुगौमोन ना एसे जोंहा सेवलि मेदाम बायद'निखौ नायनो र' सेवलि मेदाम बायद'निया क'क्राझारमोन ना बिनिफ्राय दंमोन बिनि अपोजिटआव राजु कुमार नार्जारि सार क'क्राझार BPF आनो थांना दं दस माथो क'क्राझारावबो 3,037 3,037 3,037 माइनास UPPL निफ्राय कमेन्टखौनो हरला दस नोंसोरो कमेन्टआव हरबासो आं नायनो हागोन ना नोंसोरो रायलायानो दस